होनो बा होगोन बादि इयुनाव मोननांगौ जास्टिसा मोननांगौ जेबादि जाथाया जालांबाय डेथ सेन्टेन्स नाथाय डेथ सेन्टेन्सनि अनगायैबो बिनि गाहायाव जिखिनि साजा दंमोन फाइन बा माबा मोनसे साजाफोर थैनायनि अनगायै थांनानै थायोबा आलादा जायो सुबुङा बेफोरबायदि साजा होनो हायोमोन नाथाय दुखुनांथावै डिपार्टमेन्टआ बे रोखोम खामानिखौ मावो मोनथावथाव बादियै जोंहा बिटिसि सरकार दङ आसाम सरकार दङ जोङो बनसि खर'निफ्राय सेन्ट्रेल प्लास लोगोसे गभर्नमेन्ट कमिटि दङ बेनिफ्राय जोङो खावलायगोन बे मोनथावथाव जिखिनि मोननांगौ आरो नोंथांमोननिफ्राय जों खोनादों मेम'रेन्डाम फैबाय होननानै आरो बेवहाय जोंहा बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मानाव गेदेर वार्किं प्रेसिडेन्ट श्रीजुत दावरदेब नार्जारी सारा नोंथांमोनखौ सहाय खालामदों बिथाङा जोंनिबो सासे जोबोद गोरा गिदिर बोसोनगिरि मानगोनां मन्जिल मन्जिल बसुमतारी जोंनि आफादगिरि सारा सेन्ट्रेल कमिटिनि आरो मनिराज बांगावारि सारमोना बेखौनो जोंखौ डिस्ट्रिक्टखौ बुंदों जे जिखिनि मोनथावथाव सैध्य जे दिनै हठात करि रायजो जाफुनायनि सासे गोनाङावनो फिसाइया थैनानै थांबाय बिनि थाखाय इयुनाव फिउचारनि थाखाय बे आइजोनि थाखाय बिनानावनि थाखाय आरो फैबाय थानाय इयुननि उन्दै गथ'नि फिउचारनि थाखाय आरो बे न'खरा आर्थिक मोनसे सहायथ' मोननांगोन बे रोखोम हाबाफारिया गभर्नमेन्टनि तरफनिफ्राय जाथावथाव बादियै जोङो खावलायगोन आरो नोंथांमोननि सुखु दुखुआव बर'नि मोनसे माहारियारि आफाद जानानै बनसुआ जेब्लाबो गसंथागोन आरो जोङो क'क्राझार जिल्ला हिसाबै नोंथांमोना जिहेतु क'क्राझार जिल्लानि गोलैयो हिसाबै जों क'क्राझार जिल्ला बनसुआ लोगोसे टटेलि सेन्ट्रेल बनसुआबो बेबायदि खैदां खैफोदाव थांनाय समनिफ्रायनो गोबां मदद होबोदों बर' हारिनि थाखाय थैथाब थांथाब जोङो हाबा मावगोन इयुनावबो मावलांबाय थागोन जोंनि उनाव जायफोर बनसुखौ बिबान लाफैगोन बिथांमोनाबो मावलांगोन जों बेखौनो एसुरेन्स होलांबाय दिनै नोंथांमोन रायजो राजाफोर दङ बनसुआ जे बर' हारिनि थाखाय जेब्लाबो जों दङ बनसुआ बेखिनि खोथाखौनो नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै आङो बनसु जानानै फंनैसो जे बुंनांगौ हाबा जोबनायाव बेनिफ्राय जोङो बिदाय लानोसैबो बे मोनसे खामानि दंबावो बेखिनि खोथाखौ आङो बुंनानै आङो सुंद' बिबुंथि ओरैबायदि आंनि न'खरावहाय माने प्रब्लेम जादों मानो होनना बुङोब्ला खालि जानानै दं आं दिखोनो हायाखै थेवबो समनिफ्राय सिन्था धारा खालामबाय थादों माला कमप्लिट जागोन बेखौहाय बिहामजोआ बिजनेस दखान होयो दखाना गैया जेबो ओरैनो जेबो गैया जिरायग्राबो गैया बेनि थाखाय एसे सिन्था धारा खालामनानै आखाइ एसे बुथुमनो हायोबा मोजां जागोन बेबायदि साननानै माने हाग्रायावनो गोबां रोखोम मानसि थायो फाना हरग्राबो थायो बायना लायग्राफोरा बायनानै लायो बेखौ नोजोर बोनानै माने आङो थाखाय एसे हमथानांगोन होननानै माला फुजा खालामनो हायो मास मोनसे आहाथ' रावबो गैया हेल्प होग्रा आंनाथ' दिनै बायदियाव थैबाय गाबोन बायदियावनो फिसाजो फिसालानि फंबायाबो थैनायावसो नायनो होननानै थांनाया लाबोनोसो थांनाय जादों बिदा फंबाया हारसिं सासे हारसा लांफाखादों आङो बिसोर लानानै थांखादों नालाय हस्पिटालाव मास मोनसे जानाय थानाय मारै मारै जाखो मारै थाखो